भगबान दिनैसो गामिनि मोखांखौ नुबाय आं न'आवसो थांनो लुगैसोबायलै बै जोंहानि न'आ ओइ गोबोरखि मोखां आं न'आव थांनो लुगैसोदोंलै आं थांनि दे थां बिगुर जानो लुबैदोंबा हारा सिफाय जानो लुबैदोंबा थां आं न'आव थांनो लुगैसोदों गोबोरखि मोखां नोंनि थाखायनो आंनि जिउआ बेफोरबायदि जाबाय आलायसिलाय नै आंखौ लिंहरगासिनो फै होननानै न'आ बुंनाय नङा खोनाहाय बाल आं थांसै खोना आं बुंदोंना हारा सिफाय जानो लुबैदोंबा थांबानो जाबाय बाल आं बोरैबा मोनजोब्बायलै आयु बाला बैनो लुदुं फैगासिनो आंखौ नुनानै खम मिनिगोन ना बा मालाय लाफाथि बाजै बा ओइ लुदुमि आंखौ बाजै साजै होनना बुंनाङा दे नोंखौलाय बाजैयानो जाखागोन ना आंखौ आदा जायो नालाय लुदुमिया आंहा सनसपित आदानिफ्राय सोमोन्दो लादों आरोहाय सनसपितखौ आदा जायोबा नोंखौ बाजै जाखागोन बाले लुदुमि आंखौ बाजै होननाङा होनखादों दे लाफाथि होनना गाबज्रि लाफाथि ओमफ्राय बा बाजै सिन्दुरा जोबोद समायखादोंलै नोंजों गुफुरना नों मानसिया आं सिन्दुरखौ लानो होनना लायाखै मिथिबाय आं लानो नागिरखायाखैमोन गोबोरखि मोखाङासो आंखौ ब्रा लानो थिनदों बेनिखायसो आं लानांगौ जादों आया हाबा जाबालाय सिन्दुर लाखानांगोन सोर हाबा जादोंखाय जायाखै आं आयु मा बायदिहाय बाजैयालाय लुदुमि आंखौ एदावबाय थानाङा दे मानसियाबा मा टेनसन माखौथ' एसेबां टेनसन लानांगौब्रा ओमफ्राय नोंसालाय नोंखौ न'आव फैदों होननानै मोनथिदोंना मोनथियाखै नोंसा आइमोना जोंहा मोनथिदों लाफाथि लोङा मोनथियाखै माबा जोंहा आइमोना न'आव दंना गैयालै न'आव थाया अबावथ' थानो दङ मानो गैया जानोखाय माबा लुदुमि आं न'आव थांनो लुबैसोदोंलै आं न'आव थांसैलै आं सनसबिजों थांला आंखौ बुगोन ना मायोबा न'आव थांबा आइया होखारहरगोन ना मायोबा बेफोरखौ हले आं जेबो मिन्थिया दे बुगोन ना बुवा नाथाय मोनसे बाथ्रा नोंखौ खिन्थु नोंसाया बेसेबा रागा थिर जोंना दंखायोमोन नोंखौ ओरैबायदि जोंना दंखायोमोन माने बुंनोनो नाङा आरो ओमफ्राय दा नोंसानि रागायाबा थामिदोंना थामियाखै ना थामिनासो थाबाय मिन्थिला आरो खेबसे थांना नायबानो जाबाय नों न'आव बुबालाय आंखौ बुबा मा मिथिगौ आं मिथिया होनखादोंना बुगोन ना अनगोनसो मा मिथिगौ बेनिखायनो थांना नायबानो जाबाय खेबसे किजानिबा गोबाव जानायखाय एसे रागाया थामिबायानो नोंसिना माथो हाबा जानाया मास मोननैयानो जासिगोन अबावलाय मास मोननैयावनो रागाया थामिनोलै थामियाखै दे आंनि आइ बिखुनजोनि रागाया अबावबा बुजागोनसो बियो गोबोरखि मोखां जोंहानि आइखौलाय मानो बिखुनजो होनना बुंलाबायदों आं नोंनि हिनजाव नङा होनना बुंदों दे नोंसो आंखौ ब्रायै हाबा खालामदों मिथिबाय बे बाथ्राखौ नोंबो मिथिगौ आरो आंबो मिथिगौ मोजाङैनो रोखायैनो लाफाथि बाजै नोंलाय मा आदाखौल' दाय हमबाय थायो नोङो गोसोआबा आदाया ओरैनो लांनो हागौमोन नामा नोंखौ दुर्गा फुजायावबा पुथुकुखौ लांफालायाखैमोन माथो नोङो नोंसा आनै लानाव दुर्गा फुजा नायनो थांनो होननानै थगायलायदोंमोन माथो नोङो जोंबादि नोंसोरो हाबा जाखुमानोसो थांदों लुदुमि नोंसोर मानो बेफोरबायदि आं गोबोरखि मोखांखौ मोजां मोना मिथिबाय नोंसो आंखौ खावना लांदों दा जबरदस्तियै नंमारगौ नामा सनसपि दादा नङा गावगायाबो माथो हाबा जानो होननानै थांखादों आंजों खारखुमा लांखादों नोंखौनो आङो गोबोरखि मोखां नों एम्फौ नांजागोन थगायनाया मा थगायखो आंलाय मा आं नोंखौ हारसिं मोजां मोनोमोन नामा नोंबोथ' आंखौ मोजां मोनोमोन ना दालाय माथो लाफाथि बाजै ओइ बाल जेबो मोनथिया हौवानो डाइरेक्ट आंखौ बेफोरबायदि बुंनाङा दे आंसो मोनथिगौ मिथिबाय आंनिसो आंनि लाइफआवदि मा जादोंमोन मा सोलिबाय दं आंसो मोनथिगौ नोंसोर मोनथिया मिथिबाय दे होमबा लुदुमि थांसै थौ नों न'आव थांनो लुबैदोंना नों न'आव थांबाथाय नों हारा सिफाय जाखाबाय मोनबानो खारखुमागोन र' आं बालि बुंना लानो लाजिसोदों खोब हाबायानो जाबाय फोजोंसारा नंमारा खोनादे लुदुमियाबा बेलेग मानसिखौनो फोजोंसार बायदि नुदोंमोन खोना फोजोंसारा फैबाथ' खबर होखागौमोन ना आंनो लुदुमियाबो लानाव थांनि र' फोजोंसारा नङा होननानै खिन्थाहैनि आङो आब' अबाव थांनो नागिरदों माबा लुदुमियाबो लानाव थांनि र' आं टिल्लु लुदुमियाबो लानाव मानो ना ओरैनो नङा माने मैया लुदुमियाबोआ जोंनि गजा सगाव फोजोंसार बायसि नुदोंमोननो
ओमफ्राय बियो नङानो फैनायनि थाखायनो बियो मालाय न'आवनो दङनो बेखौनो आरो लुदुमि आब'आ नंगौ नंथारगौ फोजोंसारानो होननानै बुंदोंमोन आं सिगाङाव मैया। ओमफ्राय फोजोंसार गुमैखौलाय खाथियाव नुनाय ना गोजानाव नुनाय मोननो? गोजानद्रायबो नङा खाथिद्रायबो नङानो। लुदुमि आब'आलाय माथो फोजोंसार गुमैखौ सिनाय हाखागोआनो। नंगौ खोना? ओहो नङानो आरो बियो फैबाथायलाय आंनो खबर होखागौमोन ना। मानो खबर होनो आब' मानो खबर होनो? माथो आजिखालि नोंखौ एसेबो केयारखौनो खालामला फोजोंसार गुमैया। आरो लुदुमि आब'आ नुथादोबा लुदुमि आब'आथ' बेखौ खेबसेल' नुवाखै खेबनैल' नुवाखै बेसेबा बार नुखाबाय होनबा नुवाखै नालाय टिल्लु मानोथ' जोंफोरनिथिंजाय फैनो दे बियो बेखौनोथ' मोजाङै सोंनांगौमोन नोङो। लुदुमि आब'आ नुथादों होनदोंबा मानो नङा जानो नंमारगौ आंनिबा नोंखौ फोजोंसार गुमैया थगायग्रा जाबायलै आब'। सिगांनि बायदि नंला गुमैया सोलायबाय। सिगाङो आंखौबो गेजेर गेजेर खबर लायोमोन दालाय माथो आङो खेबसेबो फनखौनो हरला नोंनोनो हरला आरो आंनोलाय अबाव। आरो माबा आङो लैथोस्रि आब'खौ मालाबा खबर लायोना बिबो खिन्थादों फोजोंसार गुमैया एसे सोलायदों होननानै माने मानसियानो बिसोरखौबो मोजाङै माथो होलानो मायबाफोर सोंबाबो रागा जोङोनो। मा जामारदों गुमैया मा जामारदों मानसियाबा माथा गरम जामारबाय ना मायो माबा न'नि मानसिफोरजोंबो मोजाङै रायज्लायलानो नोंजोंथ' रायज्लायखाला देनाय मालाबा मालाबाल'सो बिबो नोंसो सिगां सिगां हरबाय थायो मोनथिला आरो टिल्लु माबा जामारदों मानसिया खिन्थायाबो। आंथ' मालाबा मालाबा माथा गरमसो मोनलायलाङो होमबा खिन्थायाबो मा जादों मा जायाखै खिन्थाना लानांगौ ना। खेबसे खबर लानो थांनायाव बुंबाय दाहार नांनायखाय टेनसन जाना दंमोन होननानै दाथ' दाहाराबो गैलाना सुख'ना होबाय ना नोंनि अनगाबो सोरखौबा मोजां मोनखुमायोमोन बियो दा गारजाबाय खोना। गोसोआ खोनालै माथो वेटिंबो मोना सानसेबो आरो हवाटसएपफोरावबो अनलाइन मोनथारला। सिगांसो मोनोमोन आं एसे दा इसेबो मोनला। ओइ मोनथिला दे आरो मा जामारखोथाय मानसियानो। आरो मा नोंखौ लांमारगोन ना लांमारला हाबानि खोथायानो दिहुनला। नोंलाय माथो सिगां बुंबाय थायोमोनलै गुमैया हाबा जानो लिंबाय लिंबाय होननानै दालाय माथो नोंनि खुगानिफ्रायबो खोनाथारला बे मोनसे रावखौ ना बुंलायानो हाबानि खोथा। ओहो बुंला सिगांफोरलाय बुङोमोन मागोआवनो जागोन होननानै दा बुंला। रनाय आङो लुदुमि आब'लानाव थांनि आङो बेखौ मोजाङै सोंबावगोन दिनै नंमारगौना नंमारा होननानै। आया माथो मैयानो खिन्थाखाबायनो नुदों होननानै आरो सोंबावगोन आरो नङा दिनै आं मोजाङै सोंबावगोन आंनि र'। हेलौ ओइ सना नोंसा आदाया मा जामारदों जोंहानि आब'खौ मानो बेफोरबायदि खालामबाय दङ? मोनथियालै टिल्लु आं मा बुंबावनो जोंफोरखौबो मोजाङै माथो होला माथो होयो माने रायज्लायला मोजाङै। ओमफ्राय मा नोंसा आदाया बिथिंजाय फैदोंमोन नामा मैया जोंनिथिंजाय? लुदुमि आब'आ नुदोंनो ओमफ्राय नोंसा आदाखौबो आब'आ फन खालामना सोंबायनो फैदोंना फैयाखै होननानै ओमफ्राय फैयाखै होनदोंनो। आंनिबा फैदों खोनालै नोंसा आदाया लुदुमि आब'आ नङाबा ओरैनो बुंदों नामा? मोनथिया मैया अबावबा थांनाय नुदोंमोन आङो दा जोंनोबो खिन्थायाना सोंबाबो मानो नांगौसो बुंगोन दानो। मा फाग्ला जाबाय नामा इलाय नोंसा आदायालाय नों गाज्रि मोननाङा देनाय मानो बेफोरबायदि खालामदों? मोना दे बेखौनोथ' आइया बेसेबा सिन्थागासिनो आइजोंबो मोजाङै रायज्लायला। है मानसिया मायबाफोर प्रब्लेम जादोंबा खिन्थाना लानांगौ। जों आब'नो खिन्थाया नोंसा आइनोथ' खिन्थानो हागौना बियो। आब'खौलाय लांगोना लांला बिलाय गोसोथोबा थोनानै माथो हाबानि खोथाखौनो दिहुनलानो। न'आवबो दिहुनला नङाबा सिगां दिहुनबाय थायोमोन। है बेफोरबायदिबा जायो नामा गोसोथोबा थोनानै एसेबां बोसोर गोसोथोबाय बहा बेसेबा फोथायखायो मोनथिगौना दाबो फोथायो। आयै आयै सफैबाय जोंफोरो। बालां गाबनोसोना रागा जोंनोसो जालायलांबाय। माबायदि न'खराव बिहामजो जानो मोनखो आंलाय आंनि खाफालाथ' इसेबां गाज्रिना। ए सफैबाय नोंसोरो औ आयै सफैबाय र'। दे हामबाय दे आयै ओंखाम उखै सोबायमोनलै जेन थेन भाराया थोबोदों जोंफोरनिया जेबो जानोनो मोनबोआसै फैसायानो थाइसेबो आग्लायखायासै। ए ओंखामबो जाबोआखै नोंसोरो? आंलाय जाबोदों होननासो जेबो संनाय जायासै आलुल' बाथोन दङ माथो। ए हाखु दाखुआनो जानाय जायासैलै आयै जागोलै आलु बाथोनजोंबाबो जागोन आयै। ए बिहामजोनोबो आलु बाथोनजोंनो होनोसै आरो र' नङाबा आलुखौनो एसे फ्राय एवनि आङो। आंखौ बिहामजो होननानै गाबज्रिनाङा। लाफाथै आइजों एसे मोजाङै रायज्लाय मोनथिबाय। आंखौ जानला मानला बुंबानोखि नोङो आइमोनखौबो बुंगोन नामा? गिदिर मानसिफोरजों एसे सनमानै रायज्लायनांगौ मोनथिबाय। जेबो नङा दे जेबो नङा लाजिदों खोना बियो बिहामजो बुंनायखाय जेबो नङा दे लासैनो लाजि गालांगोन।
रुलि रु चान्स मोनबानो गुबुन सेंग्राजों खारसनहैगोन आं गावखौनो खोब आंनि हौवा सानना लायोना बियो आरो नै भिखारि बिमाया साला मोनजारोङियाबो आंखौ बिहामजो होनना बुंलायदोंलै थांदो बेगा दोनहैदो न'आव आयै दोनैनि र' ओंखामा खुरखादो आयै ओंखाम जाखानोसै उखैसोदों सोरबा जायोना जाया आं मिथिया जेखिजाया आं जागोन थोद हामगौ नामा बेफोरबायदि बुंनो नङाबा आङो बिहामजोनि थाखाय आलु एवनि र' एसे नोङो जाग्रोनोबा ना बिहामजोआबो उखैथारबाय उखैयाखै आंखौ उखैबाबो जानोनो गोसो गैखाया दे नोङो जाग्रो होमबा बिहामजोआ दसे उनाव जागोन दे आं आलुखौ एवना होनि बिहामजोनो औ जागोन दे बिहामजो थां आथिं आखाइ सुहैथां आथिं आखाइ सुनानै थां न'आव जिरायथां आङो आबानो ओंखाम खुरना हैनि र' आयै आं बाजैनि थाखाय आलुखौ एवनि दे नों एवनो थां होमबालाय एवहैथां दे होमबा बिहामजो आथिं आखाइ सुनानै न'आव जिरायथां बाजै आंबो आलु एवहैनि र' ओइ नोंबो जिरायफैदो थांग्रो न'आवसो थांगौमोन आं बाल आइयाबो फोथायनायानो थाङा आइल' नङा रावबो फोथाया आंनि बाथ्राखौ आं सनसबितखौ मोजां मोनालै आं सनसबितजों खारसनहैयाखैमोनलै आं दुर्गा फुजा नायनो होननानैनो आनै नानाव थांथारदोंमोन बेखौनो दा मानसिफोरा बेसेबा सेट खालामबाय थायो नङा होनबाबो रावबो फोथायखाया गावनि बिमा बिफायाबो फोथाया बालर आयु भगबान इसोर माबायदि न'आव बिहामजो जाफैनो मोनखोलै आंहालाय खाफाला एसेबांथ' गाज्रि नालै मा सिमां सुजुनानै दोनदोंमोन आं आयु हाबाब मा जाबावनो आंनि जिउआ हायाहाय आं हाया बे न'खराव सोलिनानै थानो हाया एसेबां भिखारि न'आनो गैया न' बायला जिलाबाबो हौवानि मोखाङा हेन्डसामबाबो एसे हौवानि मोखांखौ नायनानै थानो हागौमोन आं हौवायाबो बेसेबा असाइस गोबोरखि मोखां आरो न'आबो नुवाखै माबायदि बिदियावलाय बोरै थाबाय थानो हानो आङो बे न'खराव बोरै संसार जानो हानो हाय आंनि खाफाल न'आव थांगौमोनलै आङो न'आव आयै आंखौ बुनाङालै नोंसोर आंखौ गोरोन्थि सानदों आयु मोनसे गोरोन्थिनि थाखाय आंहा जिउआव एसेबां फस्थायनांगौ जाबाय आं सानाखैमोन मोनथिनायमोनबा आं बिबारिनिफ्राय 30,000 फैसाखौ मालाबाबो थगायनानै मबाइल बायामोन एसेबां फिसा गोरोन्थिनि थाखाय भगबाना आंनो एसेबां गिदिर पाप होबाय आयु आं सानाखैमोनहाय बिबारि असथनिफ्राय फैसा 30,000खौ लाबामोनबा बेफोरबायदि जानाय नङामोन बे बिबारि असथबो एसेबां जाम्बि आंखौ मानो फोथायनांगौ मानो होनांगौ आंनो फैसा 30,000खौ न'आव थांगौमोनलै 1%बो गोसो गैया आं बे न'खराव थानो 100% न'आव थांनो लुबैदों आं दा सोरानि बोरमा फैबाय थायोलै नोंदालबो होआ माबो होआ दिस्टार्ब लुदुमि आब' बिबारिसो माथो फै जिरायफै जिरायगोन र' आब' ओइ आब' नोङो मैया फोजोंसारखौ नुमारनायमोन औहाय औ नुमारदोंमोन आं आब' माथो फोजोंसारा नङा होनना बुंदों मा नङा होनना बुंदों आयु मानो नङा जानो आं बेखौ नुथारदोंआनो बाइकजों थांबाय थानाय नुदोंमोन आङो एसे खाथियाव नुमारदोंलै आङो बिबारि नों मानो फोथाया आङो माथो होनो नागिरदोंमोन नाथाय बियो आंनिथिंजाय नायासैना बेनिखायनो होनाय जायासै नंमारगौलै बि दा फोजोंसारानो मार आं नुथारदों होमबालाय आंखौलाय मानो थगायनाय बियो आं सोंनायावथ' नङायानो बुंथारदों बियो गुबुनसोनो मालाय सोरबा गावबायसिनो मालायबा गावबायसि मानसि दंसोयोनो नङाहाय मा बिबारि आं नुथारदोंआनो आं फोजोंसारखौ सिनाय हाथारोआनो हामानोथ' नङा होनना थगायखो होमबालाय मोनथियालै आब' मानसियानो सोलायलांबाय फन हरबाबोथ' रिसिभखौनो खालामनो नागिरा नङा मा जामारदों मानसियानो नोंजों मा गोसो दंना गैला मोनथियालै आब' नङा मानसियानो सोलायबाय न'नि मानसिफोरजोंबो मोजाङै रायज्लायला जाबायनो मा जादों होनना सोंबाथाय रागासो जोङोनो आयु
बेफोरबायदि जायो आरो मानसिया मा जादों मा जायाखै खिन्थाना लानांगौ औलै आब' आंखौ गोसथोबा थोनानै बेफोरबायदि खालामबाय दं सानला आजिखालिथ' लांनायनि बाथ्राबो दिहुनला आया औलै आब' दे होमबा आब' आं थांसै दे ओंखामबो संनो दङ थांसैबो दे होमबालाय ओमफ्राय बेबारि नोंलाय मा सिन्था गासिनो नामाय मानसिया माथो एसे हामनायनाय नुदों आं ओंखामखौनो जानो हायाखै आं बारा एसे सिन्था हाबदोंआनो दे आब' मानोना फोजोंसारानो आंखौ टेनसन होगासिनो बेफोरखौनो सानबाय थानानै जाया लोङालासिनो थानाङा आरो माबा मोनसे बाथ्रा लाखाथिया फैबायसो मा माने गावसानि न'आव ना सनसफितानि न'आव न'आव थांनो होगोन बिखौ सिथ्लाखौनो गानो होनाय नङा बिगुर बिसि जागोन बि बिमाजों सनसफित लानायावनो थांबाय ओमफ्राय आङो बाजै होनना गाबज्रिदोंमोन जब्बा एसे रागा जोंखादों आंबो नुबाथाय लाखाथि बाजै होनना बुंनांसिगोन र' ओमफ्राय बेखौनो बुंबाय थायोलै बियो मालाय सनसफितासो बेखौ जबरदस्ति हाबा खालामदोंनो बियो मालाय खारसन हैयाखैमोननो बेखौनो बुंबाय थायो नंगौ लाजिदों खोना बुंना लानो औलै खारसना जानो बियो लाजिनानै बुंना लायाखै थगायदों जोंफोरखौ बिनानावखौनो लांफालायाखैमोननो बिमानि लामायाव दुर्गा फुजा नायनो थांनो होननासो थगायलांदोंमोन बियो मानो फैखोबा गुवाहाटियाव थालाना मायोबा थालाखोना माथो जिफोरखौबो लाबोजोब्बाय खोना बेग गिदिर लाबोलायदों बे लाखाथिनि मबाइलखौ साला आङो सिफायनो सानदोंमोन नाथाय सिफायला दे आंनिफ्राय फैसा थगायना लांनानै बियो मबाइल बायदोंमोन ना बेनिखायनोथ' फाब नांमारदों बिनिया बेनिखायनो सिखाव हौवा मोनदों बियो मोजां हौवा मोनासै नोंनि फैसा थगायना लांनाया मोनदों साले ओमफ्राय नोंनो नांला होमबा फैसाखौ नों बियाखै मानो बिनियाव हाथोलै नांला बिला अबेनिफ्राय होबावनो बिमायाबोथ' उल्था आंखौसो रायहरदोंमोन हाथोलै लाथो बिसोरनो आरो बिबाबो हरखाया मोनखायाबो आसुरित दे थेवबो नोंबो बिबारि जाम्बि रखम नोंबो मानो हरनांगौ देनाय जेबो मोनथिया हौवानो औलै जाम्बिमार आंबो बेखौनो नंथारगौ सानदोंमोन एबारनिफ्राय गोसोआव लाखिदो रावजोंबो बेफोरबायदि थगायजानांला औलै आब' दे होमबा आब' थांनोसै आङो फोजोंसारमारमोन आरो न' आब' नों नुथारदोंमोन औहाय नुथारदोंमोन आङो मा बायसिमार बिबो दे होमबा फोजोंसाराबोलाय मानो थगायनांगौ देनाय आं नुथारदोंआनो आं सिनायनो हाथारो मा जामारदों फोजोंसारनिया मानो खिन्थाया आंनो नङा बिमा मोननोबो मादों बियो सिगांनि दाहारखौथ' सोखावना होखाबाय आंबो हरदोंमोन 20,000 होनबा मा टेनसन जाबावदों बिहा जोंफोरखौ मानो बेफोरबायदि खालामगासिनो बिबारि आब' मा सानबाय दं नोंलाय जेबो सानाखै आगै अबाव थांनो नागिरदों आं दखानाव थांना फैनि र' आब' ओमफ्राय नोंसा लाखाथि आब' फैनायखौ मिन्थियाखै नामा मा लाखाथि आब' फैदों नामा औ दिनैसो फैदोंनो मिन्थियाखै दाथ' आरो फनबो हरखालाना बेजों जेबो सोमोन्दोआनो गैखालाबा ओमफ्राय नोंसा दाबो रागा जोंना दङ न' लाखाथिखौ सानफ्रोमबो बिनि खोथा दिहुननानै दोखो रागा जोङो आया फैथों र' फैबानोखि मान जागोन बिगुर बिसिगोन बिदिल' बुंखायोबा सा नंगौ नामा नंगौथ' र' आब' आरो सोर बिमाया रागा जोङा दोननाय सोर बिमा बिफाया रागा जोङा एसे मोजां नायना थांबाबो बेलेगमोन सिखावजोंसो थांनो मोनबाय होमबा आरो न'आवबो जेबोआनो गैया आरो न'आवलाय मानो फैखो आरो माबा जानो नागिरदों न'आव फैनानै हाबो दख्लासेबो गैखाया बिसा गुवाहाटियावनो खामानि मावना जानांगौ बेयावनो थानांगौ गामियावलाय मानो फैनांगौ देनाय नंगौ नंनायालाय ओमफ्राय दालाय नोंसाइनोलाय खिन्थागोन ना खिन्थाया खिन्थानांगोन सनसफितलानि न'आव थांनानै बुहैबा गैलालै बिसोरनाव थांनानै बुवाया सानसेबो बुंफेराखै माने जोंहानि न'आव थांबासो दोखो बुजागोन बियो सिथ्लाखौनो गानो होखायानो आंबो दा मानसिखौ नुबानो रागा जोंखागोन माथो होआ आं माथो होबाबो होखाया आं बेखौ नोंबो माथो होआ होमबा होआथ' र' आब' आंबो रागा जोंना दङ बे सनसफितजों थांजानो गोसो गैथारामोन आंबो गुमै होननोनो बागोन आं दा बेखौ नुबा बै बुंखाया आं माथोखौनो होखाया बेखौबो साला बुहुमाव खथ' मोजां सेंग्रा दङ बे सनसफित सिखावखौसो मोनबाय होमबा बेबो साइसखाया फाइसखाया माबा फसायदों ओरैबा मानसि बासिसि माथो आरो गामिनि बावसो मस्त' हेन्डसामबाबो बेलेग बाथ्रामोन साइस गैया फाइस गैया नंगौ नंनायालाय साइस नुमारा सनसफितखौ एसेबो दा गामियाव फैदों सिखावसो खावलायसिगोन खोना बोरमा अमा दाउफोरखौ सानसेखालिथ' जोंहानि मिक्सारखौबो खावनाया नोंसानि मिक्सारखौबो खावना लांदों आरो बियो होमबाने आङो हारसिं दङमोन मोस्रोमोना अबावबा थांदोंमोन र' आङो बानलु गोरान देनानै बाहेरावनो दोनना लाफ्लांदोंमोन लाबोनो बावदोंमोन आं न' सिङाव
ओमफ्राय बिदियावनो खावना लांबायलै बियो। नुदे सिखावा सिखावखा दाबोसो सोलायनो रोङाखै खोना बिदियाव सोर बिमा बिफाया रागा जोङा देनाय सोर बिमा बिफाया सिखावजों हाबा हरनो गोसो जानो देनाय नङा होमबा बिबारि आब'? नंगौथ' आरो थेवब्लाबो सिगांफोर खावबाय दा खावाबा मोजां जागौमोन नु दाथ' हाबा खालामबाय दा गुवाहाटियावनो थानानै खामानि मावना जानांगौमोन थर' गामियाव फैयाबाबो जायो। औलै आब' दे होमबा आब' आङो दखानाव थांनि र'। औ दे।